खुलुमबाय दिनै दुलाराय गुदि बाथौ आफादनि हांख्रायनायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि बानजायनायाव आरो थिथागुरि दख'रा आफादनि जोथोनाव दिनै 20 जुलाइ 2024 खालाराव जों मोनसे जर'खा मेल बेवहाय लानाय जादों। बे जर'खा मेलाव थोंजोङै बुंनो थाङोब्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि मिरु बिबानगिरिफोर बेवहाय बाहागो लागोन। बिथांमोनजों लोगोसे जोंनि जि पलिसि मेकिं बडि PMB दङ दुलाराय गुदि बाथौ आफादा बे PMB नि माखासे बिबानगिरि सोद्रोमा बिथांमोनाबो दिनैनि बे सावरायनाय आयदाफारियाव बाहागो लागोन आरो बिथांमोनजों लोगोसेनो जोंहा जारिमिनारि संकस खेराइ मावथांखि जौगाखां आफाद दङ आरो गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कारिगाव बे मोनसे आफाद दङ। बिथांमोननि बिबानगिरिफ्राबो दिनैनि बे सावरायनाय आयदाफारियाव बाहागो लागोन। दिनैनि गुबै सावरायनाय आयदाफारिया जाहैबाय गाबोन दुलाराय बाथौ गौथुमा गुबुन गुबुन बाथौ आफादफोरखौ लिंनाय बादिनो जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादखौबो बिथांमोना हांख्रायदों। बे हांख्रायनायाव बिथांमोननि जे मोनथाम एजेन्डा थोंजों बुंनो थाङोब्ला जोंनि बाथौ सिबियारिफोरखौ जों माबोरैहाय भारत सरकारनि खाथियाव बाथौइज्म खालामनो हायो बिनि माखासे गरन्थ लानायनि थाखाय बेवहाय मोनसे सावरायनो नागिरदों आरो गुबुन गुबुन जि बाथौ आफादफोर दङ सिबियारि खान्थिखौ गारनानै जोंनि जि बाथौ सिबियारिफोर दङ बेखौ बोरैबा जोङो ज' खालामनानै माबा मोनसे जोंनि धोरोमनि फारसे बा जोंनि बाथौ धोरोमनि बागै माबा मोनसे मावलांनो हायो नामा बेखौ आयदाफारिखौ लानानै गाबोन जों सावरायनो नागिरदों। आरो जोंनि जे बाथौआरिफोरा जेरैहाय सुबुं सानखोआव बेसेबां दङ बिनिनोबो मोनसे थि अनजिमा जोंनि जि पपुलेसन सेन्सास बाथौ धोरोमारि सुबुंफोरनि बिनिबो मोनसे आयदाफारि लानानै गाबोन दुलाराय बाथौ गौथुमनि हांख्रायनायाव गुबुन गुबुन बाथौ आफादफोरा बेहाय सावरायनो नागिरदों। जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादखौबो बिथांमोना हांख्रायदों जेला जोंबो दिनैनि आफादनि गेजेरजों सावरायलायनानै गाबोननि जानो गोनां मेलाव जों बाहागो लानो थाखाय दिनैनि बे मेलखौ जोङो हांख्रायदों। जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि आरो माखासे जोंहा थाखानाय एजेन्डा दंबावो। बिनि गेजेराव जोंनि आफादनि जे रां राहा जे रांखान्थियारि आयदा बिनि सायाव जों मोनसे बोरैहाय जोंनि आफादखौ गोख्रोंसिन खालामनो हायो रांखान्थि दिगाव बिनि मोनसे आयदाफारि लानानै दिनैनि मेलनि गेजेरजों जोङो सावरायनो नागिरदों। आरो बिनि अनगायैबो जोंहा जे गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि बाथौ गौथुम अल बाथौ महासभा होनना बुङो बिथांमोना गुबुन गुबुन बाथौ धोरोमनि आफादफोरखौ बिथांमोना हांख्रायदों। बेवहाय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादखौबो बिथांमोना हांख्रायदों। दा बिदिब्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा जोङो गाबोननि जानो गोनां बे मिटिङाव नुजाहैनो थाखाय जों थियारि जादों। बेवहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जोङो आफादगिरि बिथांनि दैदेननायाव सा 20 जों बाहागो लानो थाखाय थियारि जाबाय। गाबोन क'क्राझारनि PWD गेस्ट हाउसआव बे जथुम्माया जागोन। दुलाराय बाथौ गौथुमा जारिमिनारि बे मोनसे मिटिं लिंदों। बिनि सिगां बेबादि गुबुन गुबुन बाथौ धोरोमारि सुबुंफोर दंब्लाबो गुबुन गुबुन बाथौआरि आफादफोर दंब्लाबो बेबादि मिटिं जों ज' जाफेराखैमोन। बे मोनसे जारिमिन जथुम्मा होननानै जों बुंनांगोन। दा बेवहाय आं सान्दों गाबोन जि आयदाफारिखौ लानानै जों बेवहाय सावरायनो थाखाय थुबुर जागोन आं सान्दों बेयो मोनसे जाफुंसार सावरायजेननाय जागोन आरो बेवहाय दुलाराय गुदि बाथौ आफादा जेब्लायबो बेबादि सावरायनायखौ जोङो वेलकाम खालामो। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।